दिनैहाय थारमाने आङो दहाय सिगाङावबो मोनसे खालामखांबाय आरो सेकेन्डआव आं बै सिउगुरि प्राइमारि मैथाबारियाव 50 जन खेबसे खालामबाय आरो दिनैहाय बाव गोख्रों आफलागाव प्राइमारि सिङाव थानाय इयुथनि मावथिफारिया बिथांमोनहा इयुथ अफिसाव थायोमोन। गोदो बिथांमोना आंनि जानानैनो सान हर खाथिनानै आंखौ देरहासार खालामहरनाय गोख्रों वार्कारफोर। दा बिथांमोना दिनै फिन आंनि खावलायनाय बादि बिथांमोनखौ आं खावलायदों। बिथांमोना खावलायनाय बादि दिनैहाय बिथांमोना नुजानानै आंजों थाफानानै खामानि मावनो होननानै बिथांमोना दिनैहाय आंजों आखाइ हमफैदों। बिनि थाखायनो आं बिसोरखौ जोबोद मोजां मोनदों। जिहेतु सिगांनिफ्रायनो बिथांमोना आंजोंनो दंखायोमोन, मावनानै देरहासार खालामखानाय। थिग बेबादिनो बिथांमोना दिनैहाय खोथा होदों फैगौ जोंहा जानो गोनां 25नि बिटिसिनि इलेक्सनाव बिथांमोना आंजोंनो गोसो होसारनानै खामानि मावगोन होननानै खोथा बुंदों। जेरैखि जाया देरहानायनि खामानिखौ जों मावनानै होगोन होननानै बिथांमोना दिनैहाय खोथा होदों। दा बे हिसाबै बिथांमोना दिनैहाय जेसेबां आफलागाव प्राइमारिनि सिङाव BPFनि इयुथनि सेंग्राफोर बिथांमोना दिनैहाय आंजों बे हाबाफारियाव बाहागो लाफैबाय आरोखि। साबेसेसो जन जाफैदों? गासै 17 जन इयुथ BPFनि 17 जन आरो सिगाङाव जाखानाय दं माखासे। दा मथा मथि आफलागाव प्राइमारि हिसाबै इयुथ BPFनि सेंग्राफ्रा बारा गैला। साब्रै साबा दंबावो, बाखिफ्रा जे जायगायाव अफिसाव थायो बिसोर फैखाजोब्बाय। दा आं बिथांमोनखौ BJPआव बरायनानै लाबाय आरोखि। दिनैहाय बे सुखानसरा प्राइमारिनि सिङाव थानाय गपिनाथपुर गामिनि आं जा अर्जुनफोरनि न'आव नुजाफैनानै दिनैहाय आं जयनिं हाबाफारि लाफैदों। बाव जोंनि सुखानजरा प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट सासे दं, बे बिथाङा दिनै आंजों जयनिं जादों। आरोबाव सासे दंबावो जोंहा जोंनिनो फुराना लोगो एक्स-बिल्टिनि मनु कुमार ब्रह्म, बिथाङाबो दिनैहाय आंजों जयनिं जादों। आरो उनाव जोंहा दंबावो खबरानि गोख्रों मावथिफारि लोगो बिथांमोना दिनैहाय आंजों बाव जयनिं जाफाफैदों। बिथांमोना सिगाङावहाय गुबुन दलाव दंमोन, BPF दोलोआव माखासे UPF दोलोआव दंमोन। दा बिथांमोना दिनैहाय BJP दलखौनो मोजां मोननानै दिनै आंजों आखाइ हमफैबाय। दा बिथांमोनखौ आङो बनारगाव मण्डलनि सासे MCLA जानानै साफा मेम्बार होननानै आं दिनै बजबनानै लाबाय। आसा खालामदों बिथांमोना निस्सय आरो खोथा होबावदों बिथांमोना आरो गोबां फैबावनांगौ दं। बेखौ सारजों उनाव रायज्लायनानै जों जयनिं हाबाफारिखौ लाबावगोन। बिथांमोना दिनै फैग्रोबाय, जा नुदों एसेनोसै फैग्रोबाय। गोख्रों वार्कार बिथांमोना आदिबासिनि नैबे खब्रानि माखासे गोरा हार्डक'र लिडारफोर दं, बिथांमोना दिनै नुजाफैबाय। दा बेफोरखौ नायनानै बनारगाव समस्ति हिसाबै BJPआ देरहानाया खाथां आं होननो हायो। आरो गोबां फैबावगोन, लागासिनो दं। दिनैहाय आं मोनब्रै जायगायाव लाखांबाय। दिनै बेजों मोनबा जाबाय। दिनै मोनबा जायगायाव आं जयनिं लादों आरो फैगौ समाव आरो आं लाबाय थागोन। गोबां आंजों जयनिं जानो थाखाय कन्टेक्टआव दं, रायज्लायगासिनो दं। बे रायज्लायनायनि गेजेरजों निस्सय बनारगावआ फुराना जायनाखि आंखौ गोसो होसारनानै खामानि मावनानै देरहासार खालामहरनाय जेसेबां वार्कारफोर दं, बे बिथांमोना लासै लासैनो फैगोन होननानै आसा दं। आरो आं बनारगावनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरो, जाहाथे नोंथांमोना आंखौ फिन खेबसेबाव मदद होनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि जयेन जाबोनायनि मेन खारना जाहैबाय दिनै जोङो बनारगाव हिसाबै जोङो BPFखौ जोङो जेबो बुंनो थाङा। मानोना जोंनि थाखाय दिनै जोंनि बनारगाव समस्तियाव जोंखौ नायग्रा अनग्रा मोजां गोवार गोसो, जाय दिनै जोंनि BJPनि केन्डिडेट जागोन जोंहा राजिब सार ब्रह्म, जोङो बिथांखौनो जोङो दिनै जिउयै माहामै जोङो दिनै बिथांखौ जों दिनै सापर्ट होनानै जों देरहानो थाखाय जोङो दिनै बे BPFनिफ्राय नागारनानै जों दिनै इयुथ हिसाबै BPFआ जों दिनै नागारनानै जों दिनै BJP ज'नानै फैनाय जाबाय। जिहेतु गोलाव सम BPFआ देरहासार जाबोदोंमोन, बे बाराव BPFआ देरहानायनि थासारिया मा? गैया जेबो लाइन गैया। जोंनि बनारगाव हिसाबै दैदेनगिरिफ्रानो BPFनि दैदेनगिरिफ्रा रावबो थिग गैला आरो जोंखौ लिडिं खालामग्रा रावबो गैला। आरो
बङाइगाव समस्ति हिसाबै देरहानांगौआनो खुनु नुहुरखायासै हाखाला आरो जिर' जाखाबाय बिपिएफआ 100% आरो जोंनि इउथआ जों गासिबो दिनै फैजोबखाबाय आफाना दिनै दंबावो साब्रै साबासो दिनै बिसोरखौबो जों कन्टेक्टआव दंगासिनो बिसोरबो थाबैनो फैगोन आरो जों बिसोरखौ थाबैनो लाबोगोन जोंनि बे बिजेपि पार्टियाव राजिब बांगाल ब्रह्मआ बा बिजेपिआ फिन देरहाफिननायनि चान्स दङ नामा बे 100% जोङो बेखौ नुहुरनानैथ' जों फैदों नङाबाथ' जों ओरैनो फैया जाबाय दे নমস্কাৰ আজি আমি বিপিএফ দলৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আছিলোঁ এতিয়া আমি আমাৰ মনৰ ইচ্ছাতে আমি বিজেপিত জইন কৰিলোঁ আৰু আজিৰ পৰা আমি বিজেপি পাৰ্টিকে কৰি থাকিম এইটোৱে মোৰ